नैबे सालबारि बदियागुरि बान्दो थांनाय 2023 आव बायनाय जादों। बेयो जोबोद दुखु गोनां। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आबादजोंनो थांनानै थायो। स्पेसियेलि आं नुदों जोंनि बे ओनसोल सा ओनसोलाव आरो आंनि स्पेसियेलि समस्थियाव बान्दो आरो स्लुइस गेटनि जोबोद गोनांथि दं। दा बायजानाय हिसाबै बिथांमोना बिराद हालाय हाफाय जादों। थांनाय बोसोरावनो बिदिनो जों गायालासेथ' जों थानो हाया। जों बोथोरजों जुजिनानै रायजो राजाजों जोङो सावरायनानै नैबे बान्दोआव बिदिनो खांलायलायनानै आरो बिदिनो गोबां दैदेनगिरिफोरनि जेरैहाय MLA जोंनि EM दस्रा दस्रिफ्राबो बेबायदिनो सहाय होनानै बेबायदि जों खांनानै बेखौ मावनाय जादों। दा बेखौ मावफुंनो थांनाय बोसोराव खिन्थु बोथोर जोबसि जेब्ला माइआ ओंखारदों बे समावनो दुखुथिया माने आबादारिफ्रा एसे भुगिनांदों आरो। दा बेनि थाखाय देग्लायबो आरोबाव बोथोरजों जुजिनांगौ जाहैबाय। दा बे जोंनि मोनसे बिराद गिदिर जेंना, जेरावहाय आंबो बे दैनिजोंनो थांनानै थायो। दा बेवहाय आं जुरित' दङ। गतिके बेखौ जोङो जिखि जाया मानो जोङो देग्लाय जुजिनानैबाबो जोङो बेखौहाय मावफुंगोन आरो जोङो रायजो राजाखौ माने मोनसे परिबेसाव जोङो आबादखौ गायहोगोन। दा बेबायदि गिदिर गिदिर बिदि बानायनायनि मोनसे भिजोनाथ' दङ। दा समनि आंखालाव माखासे पिकआपखौ जोङो एसे लानो हायाखै, खिन्थु जोङो मोनसे आसाम स्टेटनिफ्राय सहाय लादों आरो जों EM जोंबो आं जगाजग दंबाय थायो। बिथाङा खोथा होदों आरो निजेस' गावनो गावनि मेगनजों नायफैदों जे स्लुइस गेट बायबा बिथांखौ आं लानानै फैदों आरो बे प्रसेसआव दङ होननानै अभार टु फन आंजोंहाय जगाजगाव दङ। निसय आसा खालामदों फैगोन सिजोनाव, दाथ' नै माबायानो हाबबाय आरो दा बाजेट सेसन जाबाय, निसय बिथाङा सेस्था खालामबाय थादों। बेनो जोंनि बिटिआरनि नाजानाय। जों जेराव हायाबाबो जों दस्राखौ खावलायनानैबाबो जोंहा ब्रादार दङ आसामनिफ्राय, निसय आं खावलायगोन बा जों मोनसे टिम जानानै बेबायदि गिदिर जेंनाखौ जों सुफुंनो नाजाबाय थादों। आरो मानगोनां जोंनि बिटिआरनि CEM प्रमद बर' साराबो जोंनि गामि ओनसोलफ्राव हाबनानै जिनिखि गिदिर गिदिर जेंना आवगायनिफ्रायनो जिनिखि पेन्डिं समस्या बेखौहाय सुफुंनो दिने आरो राति जेब्लायबो बिनि थाखाय सिन्था खालामनानै उन्दुवालासेनो बिथाङा बोरै सुफुंनो हायो बेनि मोनसे प्रसेसखौ खालामबाय थादों। दा गोजोननाय मोनदों दिनै रायजो राजाजों दिनै मोनसे बे दिनैनि गिबि बान्दो ओंखारजेनदों। दा बेवहाय जोङो सावरायलायबाय, सावरायलायनानै बेखौ निस्सय जोङो मावफुंगोन आरो बेखौ आं खोथा होदों। बियो देग्लायनि बोथोराव जोङो ओरैनो लेप्स थांहोआ आरो रायजो राजा बे दैनिजों थांनानै थागोन आरो। जोंनिथ' सुबिदायानो जाहैबाय बे सायखं बसुमतारिया जोंनो बान्दोनि खामानिखौ मावना होनायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बे सयथा गामिया ओरैहाय जोंनि बदियागुरि, सालबारि आरो दमगाव आरो हनै हादानपारा, हलमागाव गासैबो जोङो बेवहाय मावनानै आबाद मावनानै जायो आरो दै दैखांनानै बेखिनि। आरो लोगोसे सारा जोंना EMआ आरो मोनसे खामानि मावबावनो थाखाय खोथा होदों, माने बान्दोनि एगिंदि बान्दोखौबो एसे प्रसेसआव फैबाय होननानै दासो मिथिहोदों। दा बेखायनो जोङो बेबो जाथोंसै बेबायदि सानदों आरो। दा सार बुंनाय मथे डिसेम्बर जानुवारिहालागै माने एसे मावहैनाय बायदि जागोन। बान्दोनि स्टाइलाव दङ, उनावहाय स्लुइस गेटफोर जानायनि सुबिदाया माबायदि जागोन होननानै? दाथ' जोङो खासा बान्दो थेनानैबाबो जाथ'बाय। दा स्टेलाव बेयो स्लुइस गेट जागोन होननानै जोङो आसा थाबाय EM सारनि खोथा मथे। दा बिथाङा जोंनो बेखौ फुरायैनो खिन्थालांबाय थाबा उनहालागै मोजां मोनगौ। जोङो रायजो राजाफ्रा गासिबो गोजोननाय थागोन बेखिनि आरो। माबायदि जेंनायाव बेथ' स्लुइस गेटआ जायोबाथ' मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै जों सानदों। आवगायावथ' जोङो स्लुइस गेट गोनां समाव मोजां रोखोमनि मावनानै मोनजादोंमोन। आरो बे स्लुइस गेट बायनानै नै थांनाय बोसोराव आरो खासा बान्दो थेनानैबाबो जोङो हाल मावनानै माइ गायनानै दा जादों। माबायदि मावदों बिथां EMआथ' दा मोजां मावना होदों। थांनाय बोसोरावबो एसे हेल्प होदों जोंखौ, रायजो राजाखौ। दा बेनिखायनो
सारा दा बेखौ आरो मावफुंना होबावगोन बायदि आसा थिनानै थाबाय। जोङो गोजोननाय फैबाय। मा जायगा बे जोङो बान्दो होननानै बुङो बेखौ जोङो